ইতিমধ্যে 7 কোটি 16 লাখ টকা পেঞ্চন কৰা হৈছে আৰু এইবাৰ মই আপোনালোকক ক'ব বিচাৰিছোঁ আগৰ চৰকাৰৰ দিনা 3বাৰকৈ এইবাৰ ঠিকাদাৰ কৰাব নোৱাৰে যি ঠিকাদাৰে কামটো কৰিব সি শেষ কৰিব আৰু কামটো শেষ নকৰিলে ইয়াৰ ওপৰত একশ্যন লোৱা হ'ব কিন্তু ই ওলাই কাঢ়িব নোৱাৰিব তো সেইকাৰণে দলংখন কলমকে হ'লেও আমি বনাবলৈ লৈছোঁ বহুত ইয়াত মোৰ কিছুমান কথা खुलुमबाय लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव आं सिगाङाव मोनसे भिडिअ देखायखाबाय बे भिडिअ जाहैबाय मा जे बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा आथिखालावहाय माने गरेस्वर समस्ति गोलैयो होनदों बेनि फुथिमारि दैसाजों फुथिमारिनो मोनसे दैसा बे दालांखौहाय आगोलनि माने गोजाम सरकारनि समावहाय माने बानायफुंनो हायाखै थिकादारा मावफुङाखै दा बेखौनो एबारनि जेनाखि बिटिआर गभर्नमेन्ट एबा प्रमद बर' सारा दिनै 7 कोटी रांजों माने बानायनाय खोथा होबाय एबा दिनै अन्थाइ खासा माने अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरोखि दा बेखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय बिनि उनावहाय जोंहा मोनसे दिनैनि बे आं भिडिअनि स्पेसियलनि बाथ्राया जाहैबाय मा रेवरेवा नार्जारि नोंथांमोना बयबो ससियेल मिडियाआव नुखादों आरो भिडिअखौ नुबाय बाथ्राया जाहैबाय मा बिथाङा दिनै गावनि गोरोन्थिखौ माने मोनदांनो हानानै माने निमाहाखौ बिदों आरोखि बियो जे गावनि गोरोन्थि जाबाय जे गाव सरकाराव थानाय समाव सरकाराव थानानैनो दिनै सरकारनि बिदि बारगा खोथाखौ गाव बुंनो नाङामोन कोनो प्रमद बर'आ जेनेबा जौगानाय जेबो खामानि मावाखै मेगनाव नुसारनाय खामानि मावाखै बेफोरबायदि माखासे बाथ्राखौ बियो बुंनो नाङामोन आरो बेखौ आंनिनो गोरोन्थि जाबाय होननानै बिथाङा दिनै प्रेस मिट होबाय आरो मिडियानि गेजेरावहाय बिथाङा प्रमद बर'खौ खावलायदों बिथाङा दिनै माने गावनि बिबानाव बिबानाव गैयाब्लाबो नाथाय बे पार्टिनि थाखाय खामानि मावलांगोन आरो बिथाङा होनदों जे जोंनि बिटिआरआवहाय माने एबा जोंनि आसामावनो माने प्रमद बर' बायदि राजखान्थि दैदेनगिरि गैया होननानै बिथाङा बुंदों गावनि बिफाजों सिखार जाबाय बिथाङा दिनै मा मोनदांनानै जेनेबा सिगां समाव बुङामोन नाथाय दिनै बिथाङा दिनै माने क्लारिफिकेसन होफिनबाय आरोखि दा बिदिनो मानसिसो जाहैबाय नालाय बयबो माने बिथाङा दिनै माखासे दुखु प्रकास खालामनायखौ नुयोब्ला बिथाङा बबेबा मोनसे माबानि थाखाय बुंनाय जादोंमोन आरोखि बेयो दा बिथाङा गाव मानि थाखाय जेनेबा बिपिएमनिफ्राय माने बिजेपिआव बारामोन सोर लाङामोन गावखौ मा खोथा होनानै लाङामोन मारै बेफोरनि गासै बाथ्राखौबो दिनै बिथाङा माने फोरमायनानै होबाय आरोखि मिडियानि गेजेरजोंहाय दा आं नोंथांमोननि गेजेराव भिडिअखौ ससे होनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायदो आङो बांद्राय बुंबाय थाला नोंथांमोनानो खोनासंनो नागिरदो आरोखि बेनो प्रमद बर' मानगोनां चिफ बिटिसि आरो आंनि गेजेराव माखासे खोथा बुंनायाव लानानै बहुद ससियेल मिडिया आरो निउस मिडिया गोबां खोथा ओंखारदों गोबां बाथ्रा सिखारदों इउपिपिएल बिजेपि दा एलायन्स सरकार दं मानो बिदि बुंखो माथ्राफोरखौ सिखारदों बेखौ आं दिनै क्लियार खालामनो नागिरदों जे आङो जे दाख्लैबो बे बाथ्रा बुंबाय आं एलायन्स पार्टनारनि सासे इएम बिटिसि आं जे बाथ्राखौ बुंनो आं बेखौ बुङो जुदिउ आंनि बुंनाय बाथ्राया नंगौब्लाबो आं बेखौ बुंनो नाङा मानोना जों एलायन्सफोर दं आरो बे बाथ्राखौ आउट खालामनो बेनि थाखाय आंहा दाय जादों आं दायखौ गनायनानै लाबाय आं नाम बुंजादों आरो आं खेमा बिदों जुदि बे आंनि बाथ्राजों मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां जोंनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बिसोरनि गोसोआव आं आघात होबाय बिथांमोना खेमा होदों आरो बुंनाया बेनो जे आंहा प्रमद बर'नि एगेन्स्ट जेबो बुंनांगौ गैया बेनि रोंनाय बेनि गियान आंथ' बुंबाय दिनैबो दाबो बुं बिटिसिनि गेजेराव दिनैनि दिनाव राजनितिफोरनि गेजेराव प्रमद बर'नि सेकेन्ड रावबो गैया बेखौ आं बुंगोन नाथाय आं खावलायदोंसो बिथांनि गियान बे गुनखौ बाहायनानै रायजोफोरनि थाखाय खामानि मावो बेनो आरो दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव नाथाय बिदिनो जोबनांगौ जों खौसे जानांगौ खामानि मावनांगौ बिटिसिनि जौगानायनि खामानि मावनांगौ आरो थांनाय समफ्राव जेरोखोम जालायबाय दिनैनिफ्राय बिदि जानो नाङा मानोना मानसिया बहुत जायो आं बारा बुंफ्लांबाय हयथ' बेखौ निमाहा होथोंसै आरो इयुनाव जों सान्थि थानांगोन जौगाखानांगोन प्रमद बर'नि जे सरकार बिटिसि सरकार बे मोजाङैनो जौगाखांथों खामानि मावनो हाथों आं बेखौ आसा खालामो आरो बिथांखौ अरायबो गुड उइसेस थायो आरो दिनैहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि जे गुन गियान बिथांनि मावनाय स्टाइल बयबो जाथिखौ लानो खामानि मावनांगौ बयबो हारिखौ लानो खामानि मावनांगौ आरो बिथांनि नाजानायाव दिनै बिटिसिनि बे रुप बे फैदों बिथाङा जुदि बै समावनो जोंखौ हेफाजाब होआब्ला बिजेपि जानानै जोंनि बिटिसिया दिनै हयथ' बे समाव फैनाय नङा
इसुनि सायावनो बड'लेण्ड इसुनि सायाव मोननै सुथि खालामनाया रावबो खालामाखै बिजेपि सरकार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा नाजानायनि जादों दस्रा सरकारबा बेखौ बाहायना मोनसे इसुनि सायाव दा बेखौ जों नायनांगोन जोंहा दिनै जेबो इसु गैया बर' हिसाबै बड'लेण्ड इसु गैया जेबो इसु गैया जोंहा मा जौगाखानाय इसु दा जौगाखानाय जों सरकार मावनांगौ दा दिनै नुदों जेनेबा इउपिपिएलखौबो मानसिफ्रा एसे गाज्रि मोननो हमदों बिपिएफखौ गाज्रि मोननो हमदों दा बिसोरखौ जेनेबा खामानि मावनांगौ बिसोर ज' जानो नागिरदों ज' जानोबो हाया दा थेवब्लाबो जोंहा सरकार हिसाबै जों थानानै खामानि मावनांगौ हिसाबै जों बे बिजेपि खामानि मावदों जों बिजेपि थानानै खामानि मावदों जुदि बिथांमोना ज' जानो हायोब्ला जोंबो सिन्था खालाम जोङो बरायगोन बिथांमोन नाजानायखौ जों बरायगोन जोंबो आगौमानि बे ज' जानाय खामानियाव जोंबो सहाय खालामो जाहाथे जों जौगाखांनो हायो आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बायदि मानसि आं लुबैयो जोंनि गेजेरावबो फैनांगौ आरो जोंनि बिटिसिनि गेजेराव बिथांखौ हाबनानै जौगाखांनाय हाबाखौ मावनो आरो जोंहा गोबां समस्याफोर दं बे समस्याफोरखौ समाधान खालामनायाव जोंहा मावनांगौ दं बेखौ मावनांगौ दिनै बिश्वजित दैमारिया आगोलाव जेसेबां खामानि मावबोदों बेखौ नुनानै जों बयबो दिनै बिथांखौ सोरबा सोरबा बायदिसिना खोथा बुङो बे जिनिसा एसे आनजास्टिफाइड मानोना बिथांनि हिस्ट्रिखौ जायफोर मिथिया बिथांखौ गाज्रि खोथा बुंदों बिथाङा मा मावदों बेखौ रावबो मिथिया बेखौ मानसिसो बुंदों खिन्थु दिनै बिश्वजित दैमारिया जे मावदों बुंनो थाङोब्ला बिथाङा एबसुनि गोजौ थाखोनि लिडार नङामोन गोजौ थाखोनि लिडार एबसुआव जयेन्ट सेक्रेटारि थांदों बे उनाव जोंनो एबसुआव एमएलए खालामोनो समाजनि बायदिसिना संगठननि बायदि रोखोम खामानि मावदों बिएलटिबो खामानि मावदों एबसुनि बै समाव बिटिसि आन्दलन समावबो खामानि मावदों